Welcome back to my new vlog. आं दिनै आलु हागासिनो गाइसमोन। ओमफ्राय आलु बिगुरा नै, ओमफ्राय नै मैखुनाबो गाज्रि जाजोब्बाय। खारायदोंबो दङ नै गाइसमोन। मोजाङै साफा खालामखा दिनै, नङाबा जारला जागोन। ओमफ्राय नालिया जाहैबाय माबा लाफा सायनो नागिरदों। ओमफ्राय नालि सासेया नै बेखौ संनो नागिरदों गाइसमोन। दामै दामै मैगं सायग्रा सिख्लाफोर। ओमफ्राय दा टाइमा जाहैबाय 12था टाइम, दासो संनो नागिरदों। स' नायलांबाय थादो भिडिअखौ। ब्लग खालामाबानो उफायानो गैलिया। रुम सिङाव थायै थायै दसेनो रिल्स बानायलाय, दसेनो लेखा फरायलाय, दसेनो रेप सं खनलाय, माबा माबि। सबर करो। आं सानस'नो हायैयाव नोंखौ गोसो। गाइसमोन, मा खालामबावनो? बे माब्लाबाबो जानो हाया। बे बिटिसिआवबो नों आंखौ बिदि खालामदों। संलायबाय गाइसमोन, नै बेदर ना, बेदर गोरान, मैखुन, आलु। जोंना जुरि नानिया माबा लाफा गोबाब संनो नागिरदों खारै होनानै। बेलाय लाफाया गोथाव संसिगोन नानिया जोंना लाफा गोबाब। नङा माथो, आया। माथो पियासखौनो होनो नागिरा इलाय। आया, आंनि हानायनि सायावसो जायो नारिफोर। बुवा माथो। बेनो दाख्लै आंनिफ्राय आंहाबो ओंख्रि संदों गाइसमोन, नायबाय थानो सोलाबला आंनियाव थांसैलाय। आयौ, बेना गोथावसिन नुबायलै। गोथाव जासिगोन। नायदो बरियानो। आंहा लाइ मोनसेया ओइ गैला। एभरिवान, दिनै नै आरो जोंहा नारें जुमब्रा जानोसैलाय। गोजौ दाबो थिखोआ औ। नारेंआ बेसेबांबा बुरजा, बुस्थुफोरखौ आं लाबोजोब्बाय। थिं थिं अखा हासि, खर' साजोब्बाय। एथ' सान्दुं गोसायाव नारें जुमब्रा जानोसै आरो। बबाय। औ दे, बेजोंनो हमदो दे। साला जाजोब मायो हमनानै इयाव बोरै बोलो फैनांगौ नै दे खालाम नोङो हायोबा। सगासमोन, हाबाय थानोसैलाय, जानायनि लाहार फाहार खालामबाय। ओमफ्राय मा होनो, सामफ्रामबो नारें जुमब्रा मोजां नङा नङा दे। आनैमोन लाबोनाय खोमा गामिनि, जानोसै जोंहा दिनै। सिखाया गावना आंनिया मोजां नङानो, ओमफ्राय गावनिखौ लायफिनबाय। जुरि सिङा हानो रोंनाय रोङैनि दावराव। नोंखौ रायखुमादों कबिथा, आं मोजांसो खेबदों। नोंखौ रायखुमागासिनो बियो। आनैया भिडिअआव दङ दा, प्रुफ होगोन आं। आयौ, भिडिअ दं। बिसोर सानैजों नांलाय औ, बिसोर सानैजों नां माबा रायखुमादों नोंखौहाय। नोगोर देलायसो होनदोंलै, नोगोर देलाय दा मोनफैयासै। आंनि ब्लगखौ जोबजासिन जाबाय थानांसिगोन नों ओमफ्राय बे रायखुमानायखौ खोनासंनो थाखाय। दे हादो दे। होमबासो मिथिसिगोन। नै आंखौ खाथि बालानिफ्रायसो जाहोनो नागिरबाय, बेहायसो दोनहरदों। जानोसै नों साखिनायनोसै नों। वाव, जानोसै नै, जानोसै गाइसमोन। आव, आं लागाया, आंहा दाखा लाखादों आं। आं लागाया। आं। दे कबि लागाय खेबदों आनि। नारें गेसावसो नै। नङाब्रा, आनैया माने देखायनोसो खेबदों दा, माने गाज्रि बदनाम बथिगोन ना बायदिसिना बदनाम बथिगोन। बबे जिल्लानि आनै हा? आनै सराइबिल। मा गामि? बंसिगुरि हा? असिगुरि, असिगुरिनो। जा गोखै। आनै, नों मा होननानै देखायगोन बेखौ? ओमफ्राय माबोरै देखायगोन? सुरोनांगौ एसे जासिगोन नामा? इ जायाखै। आं आलु आसाना मोनसे लालायदोंमोन, खिन्थु ला गोखा जाबाय खिन्थु। आं माया। जोबगोनथ' आरो। औ, जानो हानाय नङा इसोरो। नै एसे लाबावदो आबैमोननो। औ, आं जाबाय, आं जाबाय, आं जाबाय गाइस, गोथाव। बोरैबासो मोनबाय आं, गोदै नङा। दाख्लैसो गोथावमोन। खोना गोथावमोन। नांगौ। सरि। आ गावना गैला हनै। नांला। नायलाय जादों नोङो। नांला जाबाय नैलाय बुरजाखाना। एसे लाबाव। एसेल' नङालै। जासोबाय नै गाइसमोन बिसोरो गोसो होथाब होथाब। हाब बेथ' नै बोरै जाखो केमेरायानो गिदिंबायसो। ओमफ्राय सासेयाथ' बानलु अरस'लायबावदों। नानि साला। बेहा गामलायाव जादों दिनै लागायग्राया गामलायाव जानांगौ। नारें जुमब्राबो जाथारो जोङो। दोननो जायगा गैया। मासि मोजां आइदिया बेना। नङा माहाय दोनदों नुवाखै जायगाया जायगाया। जायगायानो गैयाबा। नामा? आलु दं फाग्ला। गोखै नङा। बानलुआ गोखै। हा? बेनाबो जोब्बाय नै। ओमफ्राय बे बेनाबो आंनाव दंबावो नै एसे बुरजा। नालिनाबो जोब्बाय। आयौ। लामालाय खुगा जाखांलायबाय नारें जुमब्राखौ गाइसमोन जोंहा दासो गोखा जाजोब्बाय। ओमफ्राय आनैया सिरिगासिनो दं। ओमफ्राय सासेया मबाइल दांगासिनो नै दुखु जादों नै इहा नानिया दिनै बिराद सेद सेदथार। नोंसोरखौ होनबाय। बे बेखौ होनखाबाय बिबार बारजोब्बाय खानायानो। आं थांसै नों गावनो सोरखौ जेराव लाङो आंखौ लाङो। नै लोगोफोर आंहा मा होनो बेलासिनि माने माबा साहाजों माने कफिजों दावदैजों एवनानै जानो नागिरलायबाय। ओमफ्राय मानो होनबा साहाखौ एसे मोजां खालामनो बेलासियाव साहा लोंनो लुगैयो आंहा एसे एसे। ओमफ्राय दावदै होफानानै कफिजों जानो लुगैदों माबायदि जायो नायनोसै जानोसै लोगोफोर। कफिखौ एवग्रोना लाग्रोलांसै ओमफ्राय दावदै हरनांसै नै। नै सायाबो रानजोबसिगोनलाय माथो। मोनसिगोन दावदै गोथां। दावदै हरबाय गाइसमोन। जाबाय दे गाइसमोन। जा मोजां नुबायना कालारखौ जानो लुगैदोंना? ए साहा ओमफ्राय नैबाव माखासे खाजाबो दंबावो ओमफ्राय जानोसै आं। जानोसै गाइसमोन। गुदुंथार। गोथावानो। माबायदि मोनजायो टेस्ट मोनो नोंसोरो? आं गोथाव मोनदों एसे बाराबो नङा। सायासो एसे गोखा जादों। बानलुखौ जाफ्लांबायलै। नारें जुमब्रा जानायाबो हाथायाव फैजोब्बाय। बिदिबा भिडिअखौ बावनो दोनथ'सै बारा गोलाव खालामला। ओमफ्राय मा होनो अन्नानै प्लिज सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान हाबदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावनो नाङा। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अन्नानै शेयार खालाम हाजासिम। बाय बाय।